जोंहा ना बोनफैलायबाय दिनै आथाजोंसो बोनदों नै आथा ना बोनफैलायबाय आलासि फैदों जोंहा ओमफ्राय ना बोनदों ओमफ्राय ना बोनग्रा लोगोआ नै सेब बाथाय सेब Kau cikang nih deh. No, nung cikang haya nih. Masih manbawa nih masih. No, udah nih. Kuasin. Arai, nih hor manis semang nugulai nih na bondo oमफ्राय दिनै ना बोनफैबाय. ना बोनबाय नै दिनै. मोजां मोनबाय ना बोननानै? आरो थिखोनो हाया आंसो थिखोफानांगौ नाखौनो ना बोनग्रायानो आयु दे माथाम बोनबाय लबजोंनो माथाम नै मानै बोनखांखाबाय नै आयु आयु लबजोंनो माथाम बोनबाय ना लाबोबाय नै मासे मानै नै आंहा बायद'नि फुख्रियाव बोननानै लाबोबाय माथाम गरम बन्द'नि बियायं बियानै आलासि जाफैनो नागिरदोंहाय नै ना माथाम एकदम ग्रेभि संनानै जानोसै नैबेथ' गिदिरथार वाव गिदिरथार बेयो सेरसेनि बारा केमेरायावसो खिन्थु फिसा नुदों दे सेरसेनि बारा बेयो गासै सेरनैनि बारा दं नै आंना खुमब्राया दाख्लै आदै गस्ला गिन्जि गानहोनाया ओमफ्राय खुमब्रायाथ' बिफाङानो रानबाय खानोसै दिनै आलासि फैदोंहाय गरम बन्द'नि मेरला मेरला आलासि फैदों ओमफ्राय बेखौनो खानानै दाउजों जानोसै दाउ मासे सिथारबाय लोगोफोर दाउ ओमफ्राय दाउजों खुमब्राजों संसै ओमफ्राय ना बोननानै लायदों नाबो संसै थ' नै लोगोफोर दाउ बेदर संनो नागिरबाय दाउजों खुमब्राजों संसै नै खुमब्रा हाबाय दाउआबो नै मासेयानो बुरजा ओंखारथारदों खुमब्रा दाउ आंना दाउ एवनाया जाबाय लोगोफोर हायनानै दोनसै दाउसा फिसासो नालाय दाउ रेथेसे खुमब्राखौ एवनानै रबहोनोसै जा बुरजा ओंखारखादों दाउआ ओमफ्राय मासेयानो नै नाया ओमफ्राय माखासेया नै जा बुरजा ओंखारखाबाय बेखौ दोननो ना मानो जादों बांद्राय थारदों नै बेयावनो गामलासो जाखाबाय खर' एवग्रोनोसै आंना खुमब्राया रबाय नै ना दाउखौ होसनबाय दाउ होनानै आराम एवबाय थादों दाउ खुमब्राया बोराय नालाय बेखायनो रुग्रोबाय आङो आरामनो रबहोग्रोबाय खुमब्रा दाउ लोगोफोर खुमब्रा दाउ संसै आरामनो गोबावनो खुमब्राजों मुजिनायनि नै मस्ला मस्लि होनानै एवनानै दै होबाय ओमफ्राय नै नाखौ जब्ब' वाव ना ग्रेभि संबाय नायाबो ग्रेभि खुमब्रायाबो ग्रेभि लुगैनो नाङा दे लोगोफोर सलिड साइज जाखाबाय बरिया नै ओरैहाय आंनि ना फावना बाथोन लोगोफोर ना फावना
ओमफ्राय नै लोगोफोर आंना ना बिदैया रेडि जाबाय ओरैबादि कालारफुल जि गोथाव जाबाय ओमफ्राय नै ओरैहाय खुमब्राजों दाउजों बेबो रेडि जाबाय एकदम जाखाबथारसैलाय ओमफ्राय नै ना बाथोन बेबो रेडि जाबाय आरो नाखौ फ्राय एवबावबाय नै ना फ्रायबाव बेहाय ना फावनाजों मैथाजों खोमसि खोमलावसो जाबाय दे ना फावनाजों मैथा नै ओंखाम गोथाव गोथाव जाथारबाय मालाय ओंख्रिया जिनो मा ओंख्रि नै मैथा ना ओमफ्राय खुमब्रा नै आलासिनि दाउ आथिं होदों आलासिनि दाउ आथिं होदों नै खुमब्रा मैथा ना बिदै आंना नै खाजाया रावबो भिडिअ नुजाया आरो नै ना बिदैजों जानोसै आंहा भिडिअ नुजायाना होखांबाय भिडिअ नुजायानो मालाय रावबो ओमफ्राय आं हारसिं जानोसै मेगनानो गल'खौ नामाखो फैग'जोब्बाय आलासि गथ' जोंना जि मोजां फैदों दुस्थुबो नङा माबो नङा नङा दुस्थ'खौनो खालामखाया गथ' बिमाजों दजानानै देनजार गोसा जादों माथो ना बिदैया सलिड आंनि जादों जों फैनायखाय फैदों गोदायसो जोंहा रनसाय मोनाव खुमब्रा दाउ गोदा नांगौ दाङाबायनो हाय दालि दुलि सङा होननानै सङा दा नांसो गाले बिदिनो जानांगौ गोसो दालि जानो नै ना फिसाजों मैथाजों फांथे जाबाय दाना हजों दुस्थु खालामो नालाय फांथे जाबाय अच्छा हुआ मा बुस्थु नानि आंनि फिसाया ओंखाम खुरना होनो रोंबाय आलासि आरो बिदिनो दाबो सोलोङा नङाखा बेखौ बाख्नायनांगौ बाख्नायजागासो खामानि गिदिरखौ बाख्नायनो नाङा मा खानैखौ बाख्नायोना आरो होनदेरना होबाव दरानो बायखाया होबाबो जोंना होयो लथादो नाया नाखौ दाख्लै मोसानायखौ नायाखै नों भिडिअआव जि मोजां माखौ माखौ हा गुरसि गैयाबा मारै मोनो खुमब्रा लदब मोजां Chua bà ơi, à mấy chúng tôi anh chín đào cầu ba ba đồng. Uống ba ba đồng. 지금 말이 다른구나. 비중 말이 가네. 참브라만 보고. 아하. sabit ada.